कुमार ब्रह्मनि मुङाव आङो बिबुंथि लाखिनाय नङा समाबो गोबां गैलिया आङो बिनि थाखायनो बिथां गेदेमानि मुङाव आङो दोंसे खन्थाइ आङो सुजुनानै लाबोदों बे खन्थाइखौनो आङो आवरायनानै नोंथांमोननो खोनासंहोगोन आङो बेखिनियावनो खन्थाइखौ आवरायनोबो लाबाय खन्थाइनि मुंखौ होदों आङो गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि खन्थाइ सानाव नै गेदेमा गोदै समायना बिबुंनि बिगोमा खोनायाखैब्लाबो खोनादों साननानै मेगनाव नांनाय सावगारि एरखांनो हायाखैब्लाबो मोजां मोननो खावलायनानै खन्थाइनि आन्थोराव ओंथिफोरा थाखोमानानै थादोंब्लाबो गनायनानै सुज्रायनानै होगोन साननानै खन्थाइखौ आवरायनानै होनो हांखुरै सिगाङो गेदेमा हांखुरै सिगाङो नै गेदेमा गोदै समायना बिमुंनि बिगोमा नों गेदेमानि सोरजिलु बायदि देंखो बायदि गाबनि बिगोमाखौ मोजां मोनफ्लेनानै नों गेदेमानि बिमुंजों थिनानै साजायनाय थेलेब-लेब मेहेर गोनां जौसाङाव खन्थाइनि सोदोबफोरखौ जथायनो दिनै आंखौ फोजाहरनायनि गुमुरा मानोबा मोजां नांहोदों गेदेमा मानोबा मोजां नांहोदों दिनैनि गोजोन सानाव नों गेदेमाया दिदोमै उन्दुहाबनो मोनाखै जानांगौ दिनैनि गोजोन सानाव नों गेदेमाया दिदोमै उन्दुहाबनानै थानो मोनाखै जानांगौ बै दतमा बाथाबारि लङाबांनि मांखरसालियाव बै दतमा बाथाबारि लङाबांनि मांखरसालियाव नों गेदेमाया अख्रां गंसे नागिरै नागिरै गावखौ फसंनायजों लोगोसे गुबुननोबो मोनथायनि उदांस्रि बिखौनो माब्लाबा दंफांनि सायायाव ज' जिरायग्लांनानै माब्लाबा फरायसालिमानि केम्पासाव जिरायनानै माब्लाबा दलिसा बुग्लाबनाय गेलारियाव खन्थाइनि आड्डायाव ग्रोम ग्रोम गोमखांनाय फुं बेलासे मोनाबिलिनि थं गोनां सिथ्लायाव खन्थाइनि अमृतखौ सु लोंहोनो फोरोंदोंमोन गेदेमा नोंनो फोरोंदोंमोन नों गेदेमानि उन उन सिथों सिथा खारफाग्रा बायगर फिसाफोरा नोंनि गोदै समायना बिमुंनि मल मल मोदोमनायखौ थं नागिरै नागिरै सानजा सोनाब सा खोलानि मोदोम गोरलै थुनलाइ फोथाराव हायना सारफावनानै आमेज लानो गोरबो इसिङाव थुब्रायनानै दोननाय गुमुर गैजायै सोदोबजों देंखो बोनायनि खाफाल जुफिजायै जानानैब्लाबो नों गेदेमानि रादाय होनायखौ नेनानै दं दाबो गेदेमा नेनानै दं मानोना नों गेदेमायाथ' बुंदोंमोन जिउ सोलेरा हाजों गोरोबलांनायनि उनावबो महर गोसा सान मोखाङारि बिबार जानानै सानसे लांगोनायाव गेवलांफैगोन सानसे